मोनसे प्लानिं खालामगासिनो दं आरो बे थांगोननो जयसिटियाव बेरायहैगोन आरो बे जयसिटियाव, खिन्थु बोरैबा ट्रेन लामाफ्राव दैजों बायफ्लंबाथाय गैला, थाबोनांबाय जों। दालां गैया। दालाय मा आलासि जानो? माइ गायनोबा थांजागोन। माइ गायदों मालाय। आयु, थाम्फैया नै मासे थाम्फै फैदों। गायाबाथ' थाम्फैया। गायाबाबो जायखिजाया नों साहा फुदुंनानै हैग्रा बेबायदि जानांसिगोनब्रा। मा मालायनावलाय माब्रै डिस्टार्ब गैयिनि डिस्टार्ब। मालाय खोथिया फुगोन, माइ गायगोन, हाखु दाखु जादों। नोंनोसो ओंखाम संना होनांगौ ना मानांगौ जाखो? थांबाय नालाय नों संना जानांसिगोन, खोथिया फुफ्लानांसिगोन, नङाबा नों लासिं सिं बेहाय। थेथ, बेखायनो मेसेङावसो आलासि जायो, दैज्लाङाव आलासि जाजाया। माने दिगदार खालामना हैनाय जागोन ना नों बेबायदि आरो। ए होमबा स्कुलखौ बेखायनो गारनानै आलासि जानांगौ। बेखायनो बे मागोफ्रावसो जाहैजायो, बैसागु, मागो बैसागु। रागा जोंबायसो थागोन बे न'नि मानसिया सिरि सिरिनो, मा खि मोनजानो मालाय माइ गायनांगौ सिजोन समफ्राव आलासि जाफैनांगौ जाखो, खामानि मावनांगौलाय होंगो दोंगो होननानै बुंनोथ' हाला नालाय, सिरि सिरि रागा जोंखुमासिगोन आरो। होमबा ओरैनो अबेबा अबेबा पार्कफ्राव बेरायहैजायो आरो सोरगोफुरिफ्राव बेरायहैजागोन। नों लाङो। गाव गावबागाव थांबानो जायोब्रा, लोगो लालायनानै सानै साथाम, बिबैखौ नङाबा बिबौखौ लिंना लाना थां। थाबायलांबानो जायो माथो, खाथि खासो। थबस' बारस'लांबानो मोनो। थाङाबाथ' आरो गैला, नुहैला। जाय नायनो लुगैदों थांनांगौ आरो। हाग्रा गोजासो। दैमा नुगोनब्रा। दैमाल'सो नुगोन, दैमाखौनो नुहुरखायो। ओमफ्राय माबा नुगोन, जुमाय लोंनायफोर नुलाबायगोन, बाज्रेदलाबायनाय मानसिफोरखौ। बिराद खेरें मेरेंखालै फिसाजोआ नै, खामानि गैथ्रा। है, थाम्फैया मासि फैखोब्रा?